बेमारजों सैसोनानै थानांदोंमोन गोजांदोंमोन आरो गुजुदोंमोन आरो बियो मुलि जालाबो हामाखैमोन गोबावसैमोन बियो प्रेसारनिबो प्रब्लेम दंमोन गुजुनायनिबो प्रब्लेम दंमोन मोदोम सानायनिबो प्रब्लेम दंमोन आंनोबो बुंहरखादोंमोन बियो बेमारजों नाख्रेबजानानै दङमोन आंनि बोराया लोमजानानै दा बिनि सानाय सुनाय बेमार गुजुनाय लोमजानाय गासैबो बे सारनाव प्रार्थना खालामहरनायजों लोगोसे सोखाजानायखौ मोनदों आंनि बोराया बेनिखायनो आं आफा इसोरखौबो धन्यबाद होयो बिथांखौबो धन्यबाद होयो बिपिन नाम बुंदो ओमफ्राय आदानि नामखौबो बुंदो औ आंनि बे जि बिग्रा सार बिपिन बिनाव बिहरनानै सुस्थ'खौ मोननो हादों बेनिखायनो आं आफा इसोरखौबो धन्यबाद होयो सारखौबो धन्यबाद होयो ओमफ्राय आदानि नामा आरो जोंनि बोरायनि नामा दानियेल आंनि बोराया सोखाजानायखौ मोननो हादों नार्जारि दाना नार्जारि दे इसोरा बेबायदि मावो जेब्लायबो गुरै समाव इसोरखौनो सिगां खालामना अब्लानो इसोरा नोंनि गासै जेरै नोंनि बिसायखौ सोखादों ना नोंनि देहा सोलेर आरो नोंनि बिसाफोरनि देहा सोलेरखौबो बिनो सोखागोन गासै समस्याफोरखौबो समाधान खालामनानै होनो हाग्राया बिसोरानो बे गोथार जिउआनो बाजै ना नोङो दिनै गावनि बिसायनि नोंनि सोखानायखौ नोङो दि आंनो हरदोंमोन ना नोङो आंनो दि हरदोंमोन ना होनबाय थानायजों लोगोसे बियो बिजा हरदों बेनि गेजेरजों जाय बिदाया जाय बिबाजै ना बियो गावनि बिसायनि सोखाजानायखौ दिनै टेस्टमनि होदों ना थानो हायाखै सोखाजानायखौ मोननानै टेस्टमनि होदों आरो गावनि लोगोफोरनि थाखायबो दिनै लानानै फैदों हामबायसै बाजै धन्यबादसै नोङो जेब्लायबो इसोरखौनो सिगां खालामखा आरो था ना दिनै नोंनि लोगोफोर फैदोंमोन ना नोंनि लोगोफोरनि सायावबो दिनैनि गेजेरजोंबो सोखाजानायखौ मोनदों जेब्ला सोखाजानायखौ मोनो होनब्ला उनावहाय टेस्टमनिखौ होदो ना आरो आंबो नै दानिखौबो लांखानायसो टेस्टमनि नै आंबो दा बिजा फैदोंमोन सारजों आंनि आखाइ मेजावोमोन आथिं मेजावोमोन दा बिजानायजों लोगोसे सारजों बिजानायजों लोगोसे आंनि आखाइ मेजावनोबो सुस्थ' मोननो हाबाय आथिं मेजावनोबो सुस्थ' मोननो हाबाय बेनिखायनो सारखौबो आरो आफा इसोरखौबो धन्यबाद होयो बाजैनि नामा आंनि नामा सरजनी नार्जारि नोङो जेब्लायबो इसोरखौनो सिगां खालामदो ना बाजै दे जेन आं सिगांनिफ्राय साबसिन बांसिन फोथायनो हानाय आनजाद फैयो गोग्लैयो आंबो समावहाय बिदिनो लोगो हमो सानो आलासिफोर फैना होयो जाय बिबाजैया बुंदोंमोन गावनि बिसाफोरनि थाखाय गावनि बिसायखौथ' सोखाजानायखौ मोननानै थानो हायियाव गावनो टेस्टमनि होबाय ना आङो बिदाजों लोगो मोनाखैब्लाबो जाय बिबाजैया गावनि बिसायनि थाखाय गावनि बिसायनि नों बे इसोरनि सोखानायखौनो दिनै थानो हायियाव ना टेस्टमनि होबाय बेनिखायनो जायफ्राबो गुरै रुसुमै इसोरखौनो सिगां खालामो बे साफ्रोमबो सोखाजानायखौ मोनो बियो फोथायग्रा साफ्रोमनि सायावबो लोगोसे थानानै गावनि गिदिर आशीर्बाद बोर फेलेंखौ नों लाबोयैखाय सोखायैखाय आङो बे बिबाजैखौबो दिनै आंनि खुगाजोंनो बुंदों आङो गोबां नुनायखाय आङो बुंनोबो हायो आरो दिन्थिनोबो हायो ना आङो सोखानो हायाखै इसोरा बे गोथार जिउआ गासैनि सायाव गावनि गिदिर महिमाखौ लाबोनायनि थाखाय आरो सोखानायनि थाखायबो आङो धन्यबाद होदों हामबायसै बाजै दे धन्यबादसै दैमासि हामबायसै